कन्डोलेन्स खालामनो थाखाय आं खावलायगोन 1 मिनिट आरज खालामगोन बेनिखायनो बयखौबो 1 मिनिट आरज खालामनो थाखाय आं खावलायगोन जोहोलाव बालिराम बर' मुंख्लं बिथांनि नखरनि बाहागि नोंथांमोन दुलाराय बर' माहारिनि जि थांना थानायनि खामानिखौ मावनानै आथिखाल बे समसिम जोहोलाव बालिराम बर' बिथांजों लोगोसेनो गावनि जिउखौ बावसोमनानै गावनि जिउखौ नेहाथ खालामनानैब्लाबो समाज गायसननो थाखाय बिथांमोना गावनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय दा बिथांमोनखौ आं गासैबोखौबो सिगांग्रो गोरबोजों खुलुमबाय दा बिथांमोननि जि मावनाय आदर्श बिथांमोननि जे सान्थौ बिथांमोननि जे सानस्रि बेखौ गोथाङै अराय सम दोननांगौब्ला जोङो बिथांमोननि गोसोखांथियाव बिथांमोनखौ गोसोखांनानै जोबोद गिदिर खामानि मावनो हायाब्लाबो नैबे रोखोमनि मन्चजों बिथांमोननि जा सान्थौ आरो सानस्रि बेखौ बेरखांहोनो हानायनि आसुगुर गावगासे जों गोथाङै थानाय सुबुंफोरा मावनानैनो बिथांमोननि जिउ आत्मानि शान्तिनि गोजोननि थाखाय अराय सम जोङो आरज खालामनानै इसोरनि खाथियाव आरज खालामनाय हाबाफारिखौ दिनै जों खाबु मोनदों बिथांमोननि जे मावनाय दांनाय सान्थौ सानस्रिखौ गोथाङै जेब्लासिम दोननो हागोन आरो बै दोनबाय थानानैनो जोङो जोंनि खामानिखौ आवगायलांनो थाखाय जों जेब्लासिम आगान सुरो अब्ला जोङो सानदों आसा खालामनो हायो जे बर' समाजखौ मोनसे गोग्गोम गायसननायाव बिथांमोननि जा अबदान बियो मोगथां महरै मोनगोन बिथांमोननि जे सानथौ आरो सानस्रि बेखौ जोङो मावलांबाय थानांगोन बिथांमोननि आदर्शखौ जों लानांगोन अब्लाना जों पृथिबियाव जोंनि हारिखौ मोनसे गेरेमसा हारि जि दानो नागिरनाय सिमां बेखौ जोङो फोरलेबसेबाबो मावनानै जोङो दिन्थिलांनो हानाय मोनसे खाबुखौ जों बानायनानै लानांगोन आरो बिथांमोना बे रोखोमनि खाबुखौ बै समावनो गावनि गासैखौबो त्याग खालामनानै समाजनि थाखाय हारिनि थाखाय बावसोमनानै बिथांमोना गावनि जिउनि जा गिदिर मोनसे सिमां बे सिमांखौ जोंनो दिन्थिनानै होलांगोन आरो बेखौ अराय सम जों सिबिनांगोन मानिनांगोन अब्लानासो जों बर' हारि हिसाबै बा समाज हिसाबै थांना थानायाव जोङो थुलुंगानाय मोनसे बे लामाखौ मोनलांबाय थागोन बिनि उनाव दङ जोंहा त्रिदिप दैमारि सार बिथांखौबो आङो बिबार बावनो खावलायबाय सम्राज सनवाल तेखेतखौ मैं श्रद्धांजलि आसुर सभापति प्रांजन पाटवारी देव डांगरिया देव तेखेतखौ मैं जिल्लानि कनभेनर आरो मोनसे समनि एबसुनि मावथि बिबानगिरि बुद्धिराम बर'
सिनायथि लानो खावलायदों आरो लोगो खावलायबाय साबायखर बावनाय थाबाय बिथांनि उनाव बिथांनिनो सासे बिबोनां माव साबायखर बावनाय थाबाय बिनि उनाव खावलायबाय बिनि उनाव दङ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय बे समाव जोंजों लोगोसे दंफैयो एखमेन आमार মাজত উপস্থিত আছে সময় চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিলোঁ আৰু এখন আৰনাইৰে আদৰি ল'বলৈ অনুৰোধ কৰিলোঁ সম্ৰাট সোণাল তেখেতক মই চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিলোঁ हाबाफारियाव एखमेन आमार अनुरोध কৰিলোঁ बे हाबाफारियावनो जोंजों लोगोसे बाहागो लानो खावलायबाय हाबाफारियाव जोंजों लोगोसे दंफैयो रबीन्द्र बर' बिथांखौ आङो सिनायथि लानो खावलायबाय एखमेन आमार মাজত उपस्थित बोसोरफ्रोमबो जागायबोबाय थानाय नेशनेल बालिराम बर' फुटबल टुर्नामेन्टनि বিশেষভাৱে আজি যিজন ব্যক্তি যিজন মহান নায়কৰ নামত ফাইনেল খেল অনুষ্ঠিত কৰা হৈছে সেই শ্বহীদ মহান जोहोलाव बालिराम बर' मोर अति मरমৰ পৰিয়ালবৰ্গ উপস্থিত আছে মোৰ নোৱা নাৰ্জাৰী ভনী নিশি নাৰ্জাৰী মই নিশি বুলিয়ে জানো লাবণ্য আৰু তেখেতৰ লগত বিথাংনি নখৰনি বয়বो ফেমিলি नोंथांमोन बालिराम बर' मोर कारणे अचिनाकी নহয় তেখেত আছিল এটা অকম্প্ৰমাইজ ব্যক্তি কোনো কথাতে তেওঁ কম্প্ৰমাইজ নিজে जितु सचा बुली जानिसिल जायखौ गाव नंगौ होननानै सानो बे खामानियाव बिथाङा जेब्लाबो कम्प्रमाइजआव फैयाखैमोन आं मोनदों बिथांखौ आंनि जोबोद आंगो लिडारनि गेजेराव बालिराम बर'आ आंनि बयनिसाय अनजाथाव आरो मानिजाथाव आंनि दैदेनगिरिमोन बिथाङा सासे गिनो रोङै बर'नि दैदेनगिरिमोन आबसुनि दैदेनगिरिमोन बिथांनि दैदेननायावनो बृहत्तर बर' आन्दलन जागायदोंमोन बे उदालगुरि जिल्लायाव दा बेनो दुखुनांथाव खोथाया बालिराम बर'आ शहीद जाबाय फ्लं जालांबाय खिन्थु जों गावनि आखाइजों बेनिसाय दुर्भाग्यजनक आरो कोनो जेबो खोथा थानो हाया जों गावजों गाव गोबां लिडार गोबां दैदेनगिरिखौ जों खोमाना लादों आरो बेखिनि पुण्य जायगाखौ खालि थायद आमी एतियालेगि पूरन करिब पारा नाय बेखायनो आं खावलायदों बर'नि गेजेराव बै समावनो आं बुंदोंमोन बालिराम बर'खौ जेला गावथारदोंमोन बे समावनो आं बुंदोंमोन जे बालिराम बर'नि थैयानो जोबथा थै जाथों जाहाथे गावजों गाव थैलायनायाव बे खोथाखौ आं बे समावनो बुंदोंमोन बालिराम बर'खौ जेला गावथारदोंमोन बर'नि गेजेराव थैलायनाया बालिराम बर' बिथाङानो जोबथा जाथों बे खोथाखौ आं फोसावदोंमोन जायखिजाया मानो दिनै आं बाहाय फैनानै फैनो गोसो गैयामोन आङो मुंख्लंफोरनि मुङै माबा मोनसे जायोब्ला आं फैनो बायो गोबां खोथा गोसोआव फैयो गोबां माने मेम'रि जायफोर जोङो मावबोदोंमोन बेफोर खोथाखौ गोसोआव फैयो बेखायनो आं खावलायदों बालिराम बर'नि जि बलिदान बर'फोरनि थाखाय जि बलिदान खालामबाय बेनि प्रत्येकसे थैनि मुल्यखौ जों होनांगोन आरो बे थैनि मुल्यखौ जों होनो हायाबा बालिराम बर'नि मुङै बेयाव जेब्लायबो बोसोरफ्रामबो नेशनेल लेभेलानो होन इन्टारनेशनेल लेभेलानो होन खेला फाथिनानै लाब गैया बिथांनि मुंख्लंनि बे जायगाखौ जोङो बिथांनि जि उद्देश्य लानानै आन्दलन खालामदोंमोन बिथाङा जिबायदि जोंनि गेजेराव मोनसे लाबोदोंमोन बेखिनिखौ जोङो सुफुंनाया दानि प्रजन्म दानि आखुनि दायित्व दङ
बेखायनो आं खावलायदों रायजो राजा नोंथांखौ बर'नि अबस्थाया दिनैनि दिनाव मोजां नङा सोरबाया मोजां होनबाबो आं मोजां होना जोंनि गेजेराव खौसेथिया दाबो फैयाखै जोंनि गेजेराव दाबो अनलायलायनायनि अभाब जादों बे जाहाथे अति सोनकाले अति खोब खम समाव जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैयो जोंनि गेजेराव मोनसे अनलायलायनाय बिदा फंबाय खौसे थालायलायनायनि मोनसे स्कप लाबोयो बेखौ जों खालामनो हायोब्लासो बालिराम बर'नि बलिदाना जोंहा सार्थक जागोन ओंथि गोनां जागोन बेयाव बाहागो लाफैनाय आलासि बिथांमोनखौ आरो गेलेगिरि बिथांमोनखौ आरो गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बयखौबो जोङो बरायगोन बेनिखाय बराय बिबुंथिखौ आरसिनि चेयारमेन आरो बिटिसिनि स्पिकार सार त्रिदिप दैमारि बिथाङा वेलकाम स्पिचखौ होगोन बराय बिबुंथिखौ बिनि सिगाङावनो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो थाखाय खावलायबाय আমি এই খেলখন যোৱা 16 ছেপ্টেম্বৰৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিছোঁ আৰু আৰম্ভ কৰি আজি অন্তিম পৰ্যায়ত পাইছোঁহি আমি চেষ্টা কৰিছিলোঁ এই খেলখন সুন্দৰভাৱে দেখুৱাম বা বিভিন্ন অঞ্চলৰ পৰা টিম আনি বিশেষকৈ অসমৰ বাহিৰৰ পৰা টিম আনি পেলাই খেলুৱাই পেলাই আমাৰ এই অঞ্চলত উঠি অহা নৱপ্ৰজন্মক খেলুৱৈসকলক কেনেকৈ অনুপ্ৰাণিত কৰিব পাৰি আৰু এই খেলৰ যোগেদি আমাৰ মাজত কেনেকৈ সমন্বয়টো গঢ়ি তুলিব পাৰিম তাৰ আমি অশেষ চেষ্টা কৰিছোঁ আৰু সেইমতে আমি সফলো হৈছোঁ বুলি মই ভাবোঁ আৰু মই ধন্যবাদ দিম বিশেষকৈ ৰাইজসকলে আমাৰ এই খেলা পৰিচালনা কৰা সময়ত যথেষ্ট সহায় আগবঢ়ালে দান বৰঙণি দি পেলাই আগবঢ়ালে কাম কাজত লাগি পেলাই সহায় আগবঢ়ালে তাৰ বাবে মই আপোনালোক সকলোলৈ আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আমি চেষ্টা কৰিছোঁ যে আমাৰ এই খেলপথাৰখন কেনেকৈ সুন্দৰভাৱে আমি বনাব পাৰোঁ তাৰ বাবে আমি অশেষ চেষ্টা কৰি আছোঁ এইবাৰ আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ 10 লাখ টকা আমাৰ অসমৰ মন্ত্ৰী তথা ওদালগুৰি বিধানসভা সমষ্টিৰ MLA ৰিহন दैमारी ছাৰে আনটাই ফাণ্ডৰ পৰা এইবাৰ 10 লাখ টকা দিলে আমি ইয়াতে পেভিলিয়ন আৰু লগতে আমাৰ লেট্ৰিন ইউৰিনেল আমি বনাম এই টকাই দি নিশ্চয় আমাৰ এটা অভাৱ আমি পূৰ্ণ কৰিবলৈ সক্ষম হ'ম আৰু ভৱিষ্যতে এইটো আমি মিনি ষ্টেডিয়াম পৰ্যায়ত কেনেকৈ উন্নত কৰিব পাৰোঁ তাৰ বাবে আমি চেষ্টা কৰিম এক্স DSO বৰপেটাৰ কৰুণাকান্ত ওজা Very good. साबायखर बावहरनाय थाबाय दैमारी वर्किं चेयारमेन निजोमसा बर' सेक्रेटारि जुगेन दैमारी
भाइस चेयरमेन रबिन्द्र बाग्लारी कृष्णन मिर्जेल बसुमतारी एडभाइजार प्रान्जल पाटवारी लोक बाहादुर छेत्री रत्नकान्त नार्जारी किताब बर' मजिद दैमारी महेश्वर बसुमतारी पितरगोरा दैमारी खगेन बर' नवा नार्जारी फाइनेंस सेक्रेटारि रनजित बसुमतारी एग्जीक्यूटिव मेम्बार प्रणय कुमार नार्जारी इस्माइल दैमारी दीनानाथ बसुमतारी हरबिन बर' दानियल फनिन्द्र बसुमतारी स्पर्ट्स पेन्सनार साबायखर कामेश्वर बसुमतारी स्पर्ट्स एकालीन ग्रान्ट मोनगिरि बिथांखौबो बिथाङानो बरायगोन बे समाव जोंजों लोगोसे जितेन स्वर्गियारि स्पर्ट्स एकालीन ग्रान्ट मोनगिरि बिथांमोनखौ जोङो बरायबाय बे समाव आं गुरै खावलायहरनाय जाबाय गोबां खस्थ' खालामनानै आरसिनि माखासे दैदेनगिरिफोरा दिनैनि बे समाव मोसानो थाखाय खावलायबाय हरिसिंगा हायार सेकेन्डारिनि मोसागिरि बिथांमोनखौ दोनों टीम का प्लेयर्स को मंच पे आने के लिए সকলো অতিথিসকলক আমন্ত্ৰণ কৰিছোঁ। दिनैनि बे जोबथा बान्था राननाय मेलावहा जथुमनो हानाय जोंनि रंजानाय मानगोनां आलासि ओंखाममोन आरो दिनैनि बे फाइनाल डेआव बाहागो लानाय मोननै दोलो आरो हरिसिंगानि रायजो राजा ओंखाममोन। जोङो आं गुसुङैनो बुंनोसै बे टुर्नामेन्टआ जोंहा 10टा दोलो लानानैहा जागायजेनदोंमोन। बिदिनो 16 सेप्तेम्बरनिफ्राय दिनै 26 सेप्तेम्बराव फाइनाल जाबाय। बेहाय गोबां EM BTCनि चिफ आरो BTCनिफ्राय जोंनो रांखावरि मदद होबाय। गोबां बिजनेसमेन आरो रायजो राजाफ्रा जोंनो अनसुंथाइ होबाय। बिथांमोननि साफ्रोमनिसिम आङो टुर्नामेन्ट कमिटि जानानै रोजा रोजा साबायखर हरदों आरो लोगोसे दिनै बे फाइनाल जोंजों जागायजेननायनिफ्राय मेडिकेल साब कमिटि हरिसिंगा मडेल हस्पिटालनिफ्राय जोंखौ गोबां हेल्प खालामबाय। बिथांमोननिसिमबो जों रोजा रोजा साबायखर होदों। लोगोसे बे टुर्नामेन्टआव जोंखौ मदद होफानाय हरिसिंगा रायजोनि गासैबो रायजो राजाखौ जों साबायखर होदों। लोगोसे बे टुर्नामेन्टआव जोंजों रिसेपसन कमिटियाव थानाय बिथांमोनखौबो जोंनि हेफाजाब होनायखाय मदद होदों आरो साबायखर हरबाय। लोगोसे जोंनि हरिसिंगा पुलिस स्टेशननि पुलिस বাহিনী বিথাংমনকবো তেখেতসকলকো আমি অশেষ ধন্যবাদ দিছোঁ। আমাৰ প্ৰথমৰ পৰা শেষলৈকে আমাক এই খেল পৰিচালনা কৰাত সহায় কৰিলে। সদৌ শেষত মই সকলোকে মই টুৰ্নামেণ্ট কমিটিৰ পৰা অশেষ ধন্যবাদ যাচি মোৰ এই চমু কলাকৰ ভৰাই সমাপ্ত কৰিছোঁ। ধন্যবাদ। अजा सार बिथाङा होगोन बिनि उनाव नेक्स्टआव होगोन जिगिर बर' बे बान्थाखौ होगोन जोंनि आरसिनि भाइस प्रेसिडेन्ट
Sir Krishna Mizer. Midul Busumutari बे बान्थाखौ होगोन अरबिन्द उजा जोंनि एडभाइजार साबायखर बावबाय देबेन बर' बे बान्थाखौ होगोन न'आ नार्जारि आमाय बिथांखौ बान्थाखौ होनो खावलायबाय मेच कमिशनार दङ जोंजों 20थि जोहोलाव बालिराम बर' वर्ल्ड काप फुटबल चेम्पियनशिपनि Today's best player, jersey number 9. Team कैप्टन मैनेजर और कोच उन लोगों को यहाँ आने के लिए हम अनुरोध करता हूँ Today's runners team is Shillong Nangrim Hills SC. Cash award 25,000. Niso pa pala ka na lamba ko.